थांनाय 2010 मायथाइनि 13 एप्रिल खालि हाग्रामा सरकारनि समाव 300 बिगा बे राजबंशी फंबायफोरनि जोंनि बिदा फंबायफोरनि हाखौ एनटिपिसि कम्पानिनो दान होदोंमोन। जोंनि एसटिएलडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा ज' जानानै बे खामानिखौ दिनैनिफ्राय मावजेनसिगोन। बेनि थाखायनो रायजो राजाजों सावरायलायनायजों लोगोसे गथायनायनि हाबाफारि लानानै फैनाय जादों। 300 बिगा गासैखौबो गथायफिननाय जाबाय। धलमारा गामियाव थांनाय 2010 मायथाइनि 13 एप्रिल खालि हाग्रामा सरकारनि समाव 300 बिगा बे राजबंशी फंबायफोरनि जोंनि बिदा फंबायफोरनि हाखौ एनटिपिसि कम्पानिनो दान होदोंमोन। आरो बे दान होनायनि थाखाय बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथियाखैमोन नालाय दावराव जादोंमोन। जोंबो बाथ्राखौ खोनानानै दुखु मोनदों। जायफ्रा जुग जुग बे ओनसोलावनो हालामावनो रायजो जागासिनो दङ, बिसिनि हाखौ कम्पानिनो दान होनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा। बिदि होननानै थांनाय बोहैथि दाननि दा बे सेप्तेम्बर दाननि 6 तारिखआव इमारजेन्सि जों इसि मिटिं मोनसे लिंब्रबो, एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं लिंब्रबो। बे काउन्सिल मिटिंनि गेजेरजों जोङो बै 2010 मायथाइनि 13 एप्रिल खालि जा हाग्रामा सरकारा नटिफिकेसन होनानै गालांदों दान होनायनि, बेखौ जोङो केन्सेल खालामनानै रायजो राजाफोरनो गथायनायनि थाखाय जोङो मोनसे माइनर्स पास खालामफिननाय जादों। आरो बेखौनो दिनै रायजो राजाखौ बुजायनानै दिनैनिफ्राय लानानै दाखालि 11 तारिखआव माइनर्सआ ओंखारबाय। दिनै बेसे 9 साननि सिगां। दा बे दिनैनिफ्राय बिथांमोननि हाखौ बिथांमोननिनो जानायनि थाखाय खामानि मावनो जोंनि एसटिएलडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा ज' जानानै बे खामानिखौ दिनैनिफ्राय मावजेनसिगोन। बेनि थाखायनो रायजो राजाजों सावरायलायनायजों लोगोसे गथायनायनि हाबाफारि लानानै फैनाय जादों। 300 बिगा गासैखौबो गथायफिननाय जाबाय।